Oma, slow, really tasty. Last one. Wah, ini gimana nih? Hai. Sana sih. Hello everyone, welcome back. नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाफिननाय जाबावबाय आंनि बे चेनेलाव गोदान भिडिअआव जाय आङो मुकबां खालामनो थाखाय रेडि जाबाय। ओरै दङ जाहैबाय लेटास बिलाइ, सालाद, ओरै दङ न'नि बानलु थफा, लेबु, ओरै दङ अमा मेजेम, ओरै दङ स्पेसियेला बेनो जाहैबाय जोगोनार खाख्लौ। जानायनि सिगां होदोलाय, बुंबाय थानांगौ जानाय नङा सानदों आं दिनै। गोसोआव फैखागोन दा आं बिदिखौ नुबाथाय। जानोथ' गोसो गैयामोन, नाथाय ब्रेकआप पार्टि होननानै लानांसिगोन बेखौ। ब्रेकआप जानायनि पार्टि। ब्रेकआप आरो थामथि ब्रेकआप जानायनि पार्टि बियो। 4 जायोब्ला देरसिन लाबावगोन आं मुकबांखौ। नायलांदो। क्रिएट खालामना लागोन। चलो शुरू करते हैं गाइस। बहुत दिन के बाद फॉर मीट स्पेशल पाम्पकिन विदाउट बेयाव हालदैबो होनाय जायाखै, जेबो होनाय जायाखै, संख्रि एसे थाव होबाय। शुरू करते हैं। चलो आक्रमण करना है जल्दी ठंडा हो जाएगा नहीं तो गरम आक्रमण करना है। वाह, फर्स्ट बाइट। वाह, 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 बारसे उसु बारगासिनो बिफांफ्रा ओरै माबागासिनो ओरै समायना नुदोंना नुवाखै नोंसोर मिथिगौ आं। वाह, नींबू भी है। वाह, टेस्टी है रे। वाह, वाह, गुदुंलै, बहुत गरम है अभी भी। नाइस, टेस्टी। नायनो मोजां मोनग्राफ्रा नायलांदो, नायनो बाग्राफोरखौथ' मा खालामनो। सोरनिबा नायनाया ओरैनो एडल' जायो आरो नायनाया, खिन्थु क्वालिफाइ जाया। क्वालिफाइ जालायनांगौ दाना, क्वालिफाइ जानांगौ नायनायाबो, नङाबा भिउआव एड जाफाया। सायावल' नुगोन भिउ, ओमफ्राय खिन्थु क्वालिफाइ जाहैया आरो बिनि नायनाया। बेबायदि खालामा होबाय, जेन'बा फेसबुकआबो भिउखौहाय नायनायखौ क्वालिफाइ खालामा होलायबाय। जेरै मेट्रिक एग्जाम होदोंमोन, मेट्रिक एग्जामाव फेल जाबाय, बेनो क्वालिफाइआनो गैला। फेल जाबायबा बियो फेल जाबाय, बेना भिउआनो एसे नायना होआब्ला क्वालिफाइ जाया आरो। क्वालिफाइ जानाय माने पास जानाय, एग्जामाव पास जानाय, मेट्रिक एग्जाम, पिइउ एग्जाम बेबायदि आरो क्वालिफाइ। बेबायदि जालायबाय आरो माबायावबो फेसबुकआवबो भिउआ नायनाया। आज पहली बार, आज साल का पहली बार pumpkin and oma. Wow, I love it. Wow. Wow. Pumpkin and oma.
गोखै गोदै गोबाब होनायसै साला वाव है नोंसोरखौ लुबैहोनोलां खौ जानानै लेबु होयो लेबुखौ होबाय हा 와 unaso hanay ni nana ayo Mejem slow really tasty really tasty जानायनि गेजेरजों फंसे बाथ्रा बुंबावनो आं होखांखाबायमोन आं खिन्थु बेबायदि भिडिअ लाबोबा भिउ थाङा बेखौ मिथिखागौ आं अब्लाबो बानायना होदोंमोन खोनासं जाय जायफ्रा आंनि कमेन्टआवहाय लिरहरदों सोरबा लिरहरदों दे आंनावबा मोनसेबो लाइकबो हरा कमेन्टबो हरा नोङो नुफेराखै आं नोंनि लाइक नोंनि कमेन्ट साला आं मानो हरनो नोङो मानो हरनो आं बोरै हरनो जुदि नोंनि फट' हगारनाय रिल्स हगारनायफ्रानो आंनिसिम सफैयानोब्लालाय आं नोंनि फट' कमेन्ट रिल्सफ्राव आं बोरै लाइक कमेन्ट हरनो मोननांगौ जाखो नोंसोरनो एसे बुजिलाय हा नोंसोरनो एसे बुजिनांगौब्रा बेखौ जायफोरनि आं फेसबुक नायबाय थानायाव फैयो बिसोरनिखौ आं हरखायो लाइक हरखायो आं कमेन्टखौ बारा हरनो हास्लाबा खिन्थु लाइकखौ हरखायो आं लाइकखौ हरखायो बेखौनो मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा बुंहरो आरो वा दै रुइलायो माथो ओंखाम जानायाबो मेङोथ' वाव खाख्लौ आरो अमा बेबो बोथोर गिबि मजा लागोसै दे खाके अच्छा लगा रे वाह ऐसा पंपकिन को ऐसा बनाया इधर कुछ हल्दी वगैरह नहीं डाला मसाला मछली नहीं डाला उसे दो जाला दिया इसके बाद थोड़ा मस्टर्ड ऑयल दिया इसके बाद बनाया हेवी बनाइसे दे मजा लागोसै मजा आया वाह this is not oily टिप्स जायफ्रा बे भिडिअखौ नायगासिनो टिप्स बिसोरनि थाखाय जायफ्रा गोदान क्रिएटर
फलोवार खम बिसोरनि थाखाय कमेन्टआव लिरना हर फलोवार जायफोरना खम 1K इनभाइट सोरनो लिरना हरो आं बिसोरनो कमेन्टआव लिरना हरबाथाय आं बिसोरनो माबा हरगोन 1K इनभाइट फ्रियावनो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय जाय जाय नायदों जाय जाय नायगासिनो बिसोरनि थाखाय जाय जायफ्रा फेसबुकआव एसे खामानि मावनो गोसो रिल्स फट' हगारनो गोसो जाय जायफ्रा कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनाखै बिसोरनि थाखाय टिप्स लिरना हरबानो जाबाय आंनो 1K इनभाइट नांगौ होननानै मोनगोन हरगोन आं लास्ट शट अमाया लास्ट शट अमा लास्ट बाइट लास्ट शट अमा वाह हेवी जाबाय खत्म हो गया अगर अच्छा लगा तो लाइक कमेंट एंड शेयर करो चैनल में नया है तो फॉलो करके जाना नेक्स्ट वीडियो के लिए स्पेशली मैं ऐसे ही मुकबांग वीडियो लाता है नेक्स्ट वीडियो के लिए सब्सक्राइब करके जाना जरूर करके जाना लाइक एंड कमेंट भी करो सब्सक्राइब भी करो हो गया नेक्स्ट वीडियो में मिलेगा बाय बाय